हेल' लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद गोनांथार भिडिअ लानानै फैदों। दा बे जाहैबाय जोबोद गोनाङानो, अदेबानि बेखौ गोबां सिगाङावनो बानायनांगौनि गोनांथि दंमोन होननानै आं सानदों। अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनानै होनो लानाय जादों। खोथाया जाहैबाय जे जोंनि भारतनि हारिमायारि फिरफिला, दा बे फिरफिलाखौ बयबो सिनायखागौ, बेखौ आङो गोदानै बुंफिनलिया। दा बेखौ जोङो गोबां समाव गोबांथार रोखोमनि बाहायनाय नुनो मोनो, माब्लाबा गिदिर माब्लाबा फिसा, आरो हाबाफारि बायदियै जों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन महरनि बाहायनाय नुनो मोननाय जायो। दा बेफोरनि सोमोन्दै जोबजासिम बे भिडिअखौ नायब्ला नोंथांमोना मिथिजोबनो हानाय जागोन। जेरै गारियाव लानाय, बबेयावबा काराव लानाय, टेबोलाव दोननाय, बेफोरबादि गोबाङानो बुङो मोनसेल' साइज। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो क्लियार खालामगोन, आरो बेनि बानायनाय, बबेयाव बानायो, माब्ला बानायो, माबोरै बानायो, बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा फंसे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होखानो नागिरदों जे जोंनि भारतनि फिरफिलाखौ जायनो मेनो, जेरावनो मेनो बेरावनो बानायनो हाया। बेनि थाखाय मोनसेल' उद्योग एबा मोनसेल' फसंथानाव बानायनाय जायो, आरो बे फसंथानाल' बेखौ गनायथि मोननाय जायो। जोंनि भारत हादरजों लोगोसे मुलुगनि जेसेबां भारतनि फिरफिलाखौ बाहायनाय जायो, बेफोर फिरफिलाफोरा गासैबो बे जायगायावनो बानायजाजोबनाय। दा फैदो नायलांदिनि। दा बे जाहैबाय कर्नाटक रायजोनि धारवाड़ जिल्लानि सिङाव थानाय बेंगिरी गामियाव, बेंगिरी मुंनि मोनसे गामि दङ। बे गामियाव थानाय कर्नाटक खादी ग्रामोद्योग समुक्त संघ, अर्थात KKGSS सुंद' महराव बेखौ बुंनाय जायो। दा बे उद्योगआल' भारतनि फिरफिलाखौ बानायनो हानायनि मोनसे गुन दं, अदेबानि बेखौ गनायथि होनाय जादों होनदों। नाथाय गुबुनफोरा बेबायदि बानायनो हानाय जाया आरो। जुदि सोरबाया बबेबा मोनसे दर्जि टेलरिंआ, बबेबा मोनसे सोरबा बेक्तिया बेखौ बानायनानै जुदि गाव लायोबा बे आलादा खोथा, नाथाय बेखौ सेल खालामनाय, अदेबानि बबेबा मोनसे फसंथानाव होयोबा, बेखौ फानोबा बा दैथायोबा, बेयो आयेननि बेरेखा, अदेबानि बेयो साजासो मोननो हागौ। दा बेनिफ्रायनो गासै भारत हादर मुलुगनि गासैबो रानसार जानाया बे मोनसे KKGSS उद्योगनिफ्रायनो जालांनाय जायो। दा बेनि सोमोन्दै नायलांदिनि फैदो। KKGSS उद्योगखौ 1957 मायथाइनि 1 नभेम्बर खालि गायसननाय जादोंमोन होनदों, जेरावनाखि जोंनि भारतनि फिरफिलाखौ दिहुनो। आरो बेयाव 1982निफ्राय खादी जि दिहुननाय जादोंमोन होनदों। खादी जिखौ बेनिफ्राय बाहायजेनदों। गायसननाया 1957 मायथाइनि 1 नभेम्बर खालि। बेनिफ्राय बे बानायनायखौ ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड्सआ 2006 मायथाइयाव भारतनि फिरफिलाखौ बानायनो थाखाय गनायथि होनायसै होनदों। बे मोनसे उद्योगनो, खादी जि दिहुनबाय थानाय उद्योगनो 2006 मायथाइयाव भारतनि फिरफिलाखौ दिहुननो थाखाय ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड्सआ गनायथि होनायसै होनदों, जायखौ भारतनि फिरफिला बानायनो हानायनि गुनखौ होयो जाय। बेनिफ्राय दासिमबो बेनो बानायगासिनो दं 2006निफ्रायनो। दानिया फैदो मिथिना लादोनि गिदिर फिसा साइजनि बेलायावहाय। सरासनस्रायै जोंनि भारतनि फिरफिलानि साइजआ 3:2, अदेबानि गोलावा 3, गुवारा 2, जेरैखि जाया आरोखि। जेसेबांखि गोलाव गुवार थाया मानो, नाथाय फारसे गोलाव फारसे गुसुं जानांगोन। गोलावा 3, गुवारा 2 जानांगोन। दानिया बेयाव गासै मोन 9था साइजनि गुबुन गुबुन हाबायाव बाहायनाय हिसाबै बेखौ बानायनाय जायो होनदों। दा नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै होदों मोन 9आ मा साइजनि, बेवहाय मिलिमिटार एबा आव फोरमायनाय जादों। नोंथांमोना नुबा नायना लानो हानाय जागोन। फार्स्टआव 6300 × 4200 बाहाय दङ बे फार्स्ट बिराद गिदिर बियो। बेनिफ्राय फिसाथारसिमाव दङ 150 × 100 जोबथारनाय गुआ। दानिया बेफोरखौबो मारै बबेयाव बाहायनो हानाय जायो बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव खिथानि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन 150 × 100 जाहैबाय टेबोलनि थाखाय होनदों, जे अफिसफोराव जोङो टेबोलाव दोनो। गोबाङानो बायनानैबो लायो, गावबागाव पार्सनेलि टेबोलावबो दोनना लानो हानाय जायो, बिराद मोजांबो नुयो। दा बे टेबोलाव दोनग्रानि साइजआ 150 × 100 होनदों। बेनिफ्राय गिदिरखौ दोननो मोना, बेखौल' दोननो मोनगोन। जिहेतु आरो दिहुननायाबो गुबुनखौ टेबोलाव दोनजाथाव दिहुनखायाबो। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन कार एबा गारिफोराव दोननाया जाहैबाय 225 × 150। दा बेखौ गारि एबा कारफोराव दोननाय जायो होनदों। बेनिफ्राय 450 × 300 जाहैबाय
VVIP फ्लाइट एयारक्राफ्टफोरनि थाखाय बाहायनाय जायो होनदों। एयारक्राफ्टआव बेखौ दोननाय जायो। बेनिफ्राय नुगोन 900 × 600 mm जाहैबाय थाग्रा न'नि क्रस बार एबा लांगोनायाव दोननाय आरो। बेनिफ्राय 1350 × 900 जाहैबाय फिसा पाब्लिक बिल्डिंफोराव बेखौ दोननाय जायो होनदों। बेनिफ्राय 1800 आरो 1200 जाहैबाय रौनिया थाग्रा आरो फिसा सोरखारि अफिसफोराव बेखौ दोननाय जागोन। बेनिफ्राय दंबावो 2700 आरो 1800 बेयाव दङ संसद भवन आरो मिडियाम सोरखारि अफिसफोराव बेखौ दोननाय जायो होनदों। आरो बेनिफ्राय 3600 आरो 2400 mm जाहैबाय लाल किला आरो राष्ट्रपति भवनाव बेखौ दोननाय जायो होनदों। बेसिकेलि इन्टारभिउफोराव बेखौबो सोंनाय जायो, बिराद मोजां। बेनिफ्राय जोबथारनाय गिदिरथार 6300 आरो 4200 जाहैबाय जोबोद गेदेरथार बिल्डिंफोराव बेखौ दोननाय जायो होनदों। दा अब्ला जोङो मिथियामोन, नाथाय दिनै मिथिनो मोनबाय जानो हागौ। दा बेफोर गासैबो साइजखौ लानानै, मोनगुथा साइजखौ लानानै जेसेबांनाखि दिहुननाय जायो बेखौ KKGSS दिहुननाय जायो कर्नाटकआव। दा बेखौ नाथाय दैथायनायनि सिगां ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड्सआ आरोबाव फिन नायफिनो होनदों। जेसेबांनाखि प्रडाक्सन जाबाय बे प्रडाक्सन जानाय दिहुनजानायखौ गासैखौबो प्रडाक्टफोरखौ नायफिननाय जायो आरो। गासैखौबो नायफामफिननानै बबे गांसेया मिलायाखै, एसे खम जादों, एसे गिदिर जादों, बेफोरखौ नायफामफिननानै गासैखौबो बिनि उनाव जोबथारनायावसो बेखौ साप्लाइ खालामनाय जायो होनदों। जुदि बेयाव मिलायाबा बेखौ रेजेक्ट खालामनाय जायो होनदों। सोर खालामनाय जायो? ब्युर' अफ इन्डियान स्टेन्डार्ड्सआ बेखौ रेजेक्ट खालामनाय जायो होनदों। ओंखायनो जों जेसेबांनाखि बायगोन एखे साइजनि, एखे डिजाइननि गासैखौबो जोङो मोननो हानाय जायो। जाहाथे सेम जानांगोन, जाहाथे डुप्लिकेट ओंखारा, बेनि थाखायनो आरो। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। गोबाङानो मिथियामोन जानो हागौ। खौरांखौ नोंथांमोना शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। फरायसाफोरनो, बेसिकेलि फरायसाफोरनो होनांगोन। स्टुडेन्टफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौ फोरमायनानै होब्लानो जाबाय। आरो जायफोरा गोसो नोंथांमोना नोंथांमोननि खुगाजोंनो खिन्थानानैबो होनो हागोन, अदेबानि शेयारबो खालामनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।